खुलुमबाय स्टुडियोआव आं आमिना सरगियारि। गाबोन 25 फेब्रुआरियाव आसामाव फैगोन भारतनि हादरगिरि राम नाथ कोविंद। सानथामनि थाखाय आसामाव फैगोन हादरगिरि राम नाथ कोविंदआ। रायजो सरकारा बरायनो थाखाय साखाफारा जादों। गाबोन लाचित बरफुकननि 400थि जोनोम सान फालिनायाव बाहागो लागोन गुवाहाटी शंकरदेव कलाक्षेत्रआव हादरगिरि बिथाङा। लोगोसे जरहाटआव लाचित बरफुकन मैदानखौ गोदानै लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनगोन। 22 फेब्रुआरियाव हादरगिरि बिथाङा तेजपुर इउनिभार्सिटी आरो काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायहैगोन। 27 फेब्रुआरियाव माखासे गोनां हाबाफारियाव बाहागो लाखांनायनि उनाव मोनाबिलि समाव दिल्लीसिम रावना होफिनगोन होननानै खौरां मोनदों हादरगिरि राम नाथ कोविंदखौ। दासान्दि रायजोआव हादरगिरि फैगोननि थाखाय थाग थियारि खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों।